Baba joy ma. Joy joy man ganang soko babu ma sangkol babu pramanande Hari Hari Bolamon Hari Bol Hari Modur Pramdani Bol Sira Hare Krishna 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 Hare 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 Krishna Hare Krishna Krishna Hare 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 Rama Hare Rama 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 Hare Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama माने जों गान गीतान बागै जोंनो सायज खालायखा जोंनो रोखा एमबिसि जों ताबो आबनो उपलक्षे जों गान काहामखौ सोंलायनाय माने जों जेकुनु एकता असुबिदा प्रग्राम खा जों आरो पारात बिसिङै जों सायज खालायलायनाय गोथै गोथां मोरलायनाय अबन बागै जों सिन एमबिसि मान गोनां थानि जों दाबि दाबा खालाय तामो तामो तिनि रफायका नङ ताम ताम हारमनि गुलुब तांसा कता जों मांखा सिन एमबिसि मान गोनां सोनरखा ब कामि व म हेरमा पारा गावसभा रंमाला बाहाय मा तखना र आनन्द मा तंखा नरखा ताम ताम न गान रसा बावलदार सन ताम जों जे कुनु बेबां सोलोंनाय बावलबो सोलोंनाय सन हरकृष्ण नाम बनानाय सोलोंखे तो बेबां सोलोंना नांनाय खायसा सोलोंमा बायनिया जोंनि एमडिसि सारनि आगि रको मा त मा खाम हाके वसे पन मायाखौ आगि रको मायाखौ न मायाखौ ताबुन पुल्ला ताबुं पुल्ला जों खुब आनन्द खाथि एमबिसि सन फानथायके रोखा जों आनन्दखा जों जततो पारिसा जों सेस्ता खालाय सोलोंलायनाय ता बं मुङै हारमनि बुंसोनाय मान बं मुङै हारमनि बुंसोनाय जों उबो नायनाय आसो जतिनान कपाख्या